खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननि नायगिरिनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। 50 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बर'नि जेंनाखौ लानानै थाबैनो सुस्रांनांगौ होननानै भारत सरकारनिसिम दाबि दैखांबाय थादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा 50 बोसोरनिफ्राय सोमावसारै नाजायै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि भारत सरकारजों सावरायनाया जानानै थांबाय। गाहायै जों मिथिनो मोनदोंदि नैबे जोंनि बर'नि गोबां माहारियारि आफादफोरजों लोगोसे आसाम सरकार भारत सरकारजों गोबां सावरायनायनि गेजेराव जोङो बर' समायसाखौ लानानै माखासे गोबां सुस्रांजानाय जादों आरो दानि BTC खौ जों BTR होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि BTR नि बायजोआव थानाय गोबां बर' रायजो राजाफोरनि गावखुंथायारि राहा मोननो थाखाय जों समनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय खौसेथि बर' सुबुं आफाद, बेजों लोगोसे बर' फरायसा आफाद आरो NDP-नि मोनब्रै हान्जाफोरा नाजायै नै दिनै सिमाङा जाफुंनायनि लामायाव फैबाय। गाहायै जों दिनै नैबे प्राइम 24 हेडलाइना बिथांमोननि न'आव फैफिननायनि सावगारिखौ जों दिन्थिनो आखायाव लानाय जादों। बिथांमोना दाब जायगायाव गुबुन जायगायाव गुबुन बिजोंजों गुबुन हान्थामेला राहाजों बिथांमोना सफैनाय जादों। गाहायै जोङो दिनै प्राइम 24 हेडलाइना जोंनि दानि BTR-नि बायजोआव थानाय गोख्रों सोमावसारगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों दैदेनगिरि, बेजों लोगोसे गोख्रों सोमावसारगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि NDP-नि मोनब्रै आफादफोरा गोदान दिल्लीनिफ्राय डिब्रुगड़ एयारपर्टआव 2 बाजियाव सफैनानै बिथांमोना दावबाय जोंनि सानजारि नोगोरनि SB गोजौ फरायसालिनि साखाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव बिथांमोना 3 बाजियाव सफैनाय जादों। बिथांमोनखौ जोंनि रोजा बर' रायजो राजाफोरा बरायनो थाखाय गेलेग्रा फोथाराव नुजाफैनाय जादों। बिथांमोना गोबां दुखु दाहा गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोननि बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जादों। गाहायै दानिया जोङो बरायनायाव माखासे मा हाबाफारि लानाय जादों बेनि माखासे नुथाय नायदिनि। जों दंफैयो सिमेन्ट सापरि जिहेतु SB गोजौ फरायसालिनि जे गेलेग्रा फोथाराव दा खौसेथि बर' सुबुं आफादनि जे मानगोनां मिनिहेश्वर बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। दायो जों बिथांमोननि जिहेतु बाहागो लाबोनाय बिथांमोननि हाबाफारियाव बाहागो लानायफोरखौ दिन्थिफुंनो नागिरदों जोङो। आंजों लोगोआव दङ केमेरा बिथां रमेन बर'। बिथां रमेन बर'आ दायो बिथांमोननि जिहेतु बरायनो थामथिम लानाय बे थामथि लानाय रायजो राजाफोरखौ दिन्थिगोन बे केमेरानि गेजेरजों। दायो बिथाङा दान्दिसेनि समावनो नुजाथिफैसिगोन। बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो नै रंजा खुसियै बिथांखौ बरायनो थाखाय गासैबो रेडि जानानै दंखायो। बिथाङा दान्दिसेनि समावनो बे बरायगोन जायगायाव बिथाङा मोनफैसिगोन। दायो जों दिन्थिफुंनो थांगासिनो जे बिथांखौ बरायनो थाखाय गोबां रायजो राजाया बे गेवलां फोथाराव बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ आंजों लोगोआव दङ रमेन बर'। बिथाङा केमेराजों गासै रायजो राजा बिथांफोरखौ दिन्थिफुंगोन। बेखायनो बिथांखौ दसे दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दायो जों फारियै बे जिहेतु बिथांखौ बरायनो थाखाय गोबां रायजोफोरा बे गेवलां फोथाराव दंफैयो। दायो नुनो मोनदों जे हिन्जाव हौवा बोराय बुरै गासैबो बे जिहेतु बिथांखौ बरायनो होननानै बिथांमोना आग बारायबोदों। जाहाथे बिथांमोना बेसेबां आरो बेसे बाहागो लाफैदों बेखौ जोङो बे केमेरानि गेजेरजों नोंथांमोननो नायगिरि बिथांमोननो जों दिन्थिगोन। दायो जोङो दिन्थिफुंलांबाय दङ। जा बे हाबाफारियावनो गोबां बायदि बर'नि हारिमुखौ लाफानानै मोसानाय दामनाय देनाय गासैबो ज' जानानै बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोङो लासैनो दिन्थिफुंलांबाय थागोन। बे हाबाफारियाव गोबां रायजोफोरा बे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जिहेतु बर'नि साननाय जे हास्थायनाय बे हाबाफारिया दिनै जाफुंबाय आरो जाफुंगोन मिजिं लानानै रायजोफोरा दिनै बे बिथांखौ बरायनो होननानै बे गेवलां फोथाराव दंफैयो। दायो बिथाङा दान्दिसे समावनो नुजाथिफैनानै गासैबो रायजो राजानि गेजेराव जिहेतु मा जाबोखो मा मोनखो बेखौ फोरमायगोन। बिथांनि बुंथिनायनि गेजेरजों जोंबो बे जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि बिजोंनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंनो गासैबो रायजो राजा बर' रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो जोङो नाजागोन। दायो बे हाबाफारियाव
दान्दिसेनि समावनो बे हाबाफारिया जाहाथे जानानै थांगोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोङो जोंनि केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंलांबाय थागोन आरो दिनैनि हाबाफारिया माबायदि मेहेरगोनां जागोन बेखौबो जोङो बे जोंनि बिजोंनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंगोन गासै नायगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायो जे जोङो जोंनि बर'नि गोबाव सम 50 बोसोरनिबो सिगांनिफ्राय जिहेतु नांथाबनाय नाजानाय बे हाबाफारिया दिनै जाफुंदों होननानै खोनानो मोननानै रायजोफोरा गोबां लोब लोब फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बेखौ जोङो नुनो मोन्दों दायो बे केमेरानि गेजेरजों जोङो दिन्थिफुंगोन रोजा रोजा बर' सुबुङा बे बिथां खौसेथि बर' सुबुं आफादनि मिनिस्वर बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय रायजो राजाया गोबां गोसोनि अननायजों बाहागो लाफैदों बेनिखायनो बिथांमोनखौ जों खावलायो जे बे दायो जोङो रोजा रोजा सुबुंफोरखौ जोंनि बिजोंनि गेजेरजों दिन्थिफुंनो नागिरदों दायो बिथां जोंनि केमेरामेन रमेन बर' बिथांखौ दसे सम जे रायजो राजाफोरखौ बे बिजोंनि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथां दे आरो बे बरायनाय फोरबोआव जोंनिनो मुंदांखा आलासि लिंहरजानाय फुंजा मोसाहारि बिथाङा गावनि मिलौदो देंखोजों बे रायजो राजाफोरखौ गोजोन होनो थाखाय हारिनि गोदै गोदै देंखोजों मेथाइ खनदों आरो बेयावनो जोंनि हालामनि जे सानजारि नोगोरनि इला ब्रह्म बिथाङाबो बे रायजो राजाफोरखौ गोजोन होनो थाखाय हारिनि देंखोजों रायजोफोरनो खोनासंहोगासिनो दायो जों बिथांखौबो जों दिन्थिफुंगोन जे बिथाङाबो बे हारिमुआव गोबां खस्थ'नि गेजेरजों बर'जों अनसायजानाय बिथां इला ब्रह्मआ दायो बे रायजो राजाफोरखौ गोजोन होनो थाखाय हारिनि मेथाइ खनगासिनो दायो जोङो बिथांनि जिहेतु मेथाइ खननाय बे मेथाइ खननायसिमबो जों नुजाहैगोन आरो नोंथांमोननो दिन्थिहैगोन जे दिनै बे बरायनाय हाबाफारियाव मोजां मोजां देंखोजों बिथां इला ब्रह्मआ रायजोफोरनि गेजेराव गोदै देंखोजों खननानै दिन्थिफुंगासिनो आरो लोगोसेयै बेयाव दंफैयो जोंनि बर'निनो जाहाथे मानिजाथाव जे बिथां फुंजा मोसाहारियाबो बे हाबाफारियाव मोजाङै मोजां बाहागो लाफैदों दायो जोङो सिमोन सानजारि नोगोर हारिमु ख्रिस्टि हान्जा बिथांमोननिसिमबो थांनि जिहेतु बे हाबाफारियाव माबायदि बिथांमोना बाहागो लादों जिहेतु मा दिन्थिफुंदों जों बिथांमोननिफ्रायबो एसे मिन्थिनानै लानि सानजारि नोगोर जिहेतु हारिमु आफादनि जिहेतु सानजारि नोगोरनि ख्रिस्टि हान्जा बे ख्रिस्टि हान्जानिफ्रायबो जोङो एसे मिथिनानै लानि जिहेतु दिनैनि बे हाबाफारि जिहेतु बरायनाय हाबाफारियाव नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोन्दों आरो माबायदि रायजोफोरनो मा हारिमु दिन्थिफुंदों बेखौ नोंथाङा एसे बुंथिनो हागोन नामा? गिबियावनो आं जोंनि गासैबो बर' रायजो राजानि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बरायो जोंनि जे दा मोनसे गोथार मोनसे दैदेनलांनो थाखाय जोंहा मोनसे बिबान मोनदों रायजो सरकारनिफ्राय ओंखायनो आङो बरायो बेखौ ओंखायनो रावबो दुखु जायालासे जायखिजाया बेयाव रंजायो जोंबो रंजानो थाखाय जोङो लाहार फाहार आरो जायफोर बिथांमोन दैदेनगिरिमोन फैगोन जों बिथांमोनखौ रंजानानै मोसानानै बिथांमोनखौ जों बरायगोन ओंखायनो जों दा लाहार फाहार खालामदों गासिबो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम हारिमु दैदेनगिरि बिथां अजित बर'निसिम रोजा रोजा साबायखर आरो जोंनि सानजारि नोगोरनि सासे मुंदांखा फावखुंगुर जिहेतु फेस्ला बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांनिफ्रायबो जों मिन्थिना लानि दिनैनि जिहेतु बर'नि जिहेतु जेंनानि गेजेरजों मोनफुंनाय बे दिनै बरायनाय हाबाफारियाव नोंथाङाबो बाहागो लानानै माबायदि मोनदों? जोबोद रोजा रोजा साबायखर आं दा दिनैनि बे जोंनि बर' हारिमु खुंनाय लानायाव आंबो हेफाजाब दं मानो होनोबा जोंहा बर' समाजाव जौगानाया जोंनि गोनांथि बेनिखायनो आंबो हागौमानि गासिबो थांखियानो जोंना जाफुंगोन होननानै आं आसा फारियो जोंहा बिथां आलासियाबो सफैगासिनो बेनिखायनो जों दा थाग थियारि जानानै जों हारिमुनि फारसे आरो रायजो राजा नोंथांमोनखौबो लानानै जोङो दा रेडि जानानै दं आरो बेखिनियावनो जिहेतु बे बिथां जि दिनैनि बरायजानाय हाबाफारि जे मिनिस्वर बसुमतारी बिथांखौ नोंथांनि गोसोनिफ्राय मा बुंनो सानो? बेनो बिथाङाबो सासे राफोद दैदेनगिरि जोंबो नुबोदों जों मान होयो बिथांखौ बिथाङा जाहाथे दा मोनसे बिबान मोननायाव बिथाङा साबसिनबा हामसिन बयनिबो अनसायनाय मोननानै रायजो राजानि थुलुंगा मोननानै साबसिनबा हामसिन बियो बयनिबो
जोंनि दा गोदान मोनसे बिटिआरनि आवराव थानाय जेसेबां बर'फोर दङ बे काउन्सिलाव बिथाङा सासे राफोद दैदेनगिरि जागोन आं बेखौबो आसा खालामो आफा इसोरनियाव। गोजोननाय थाबाय। दायो जोंहा सानजा सानजारि नोगोरनि जायखौ लानानै जिहेथु दिनै सिमान सानजारि नोगोर होनोब्ला हारिमु आरो कालचार बेयो गोख्रों बिथांमोननि जिहेथु ख्रिस्टि हान्जाया दिनै जोंनि सानजारि नोगोरखौ गोबां जायगायाव जोंनि आसामनि बारनानै बेफोर नेपाल देश बांलादेश बिथांमोना बेबायदियावबो बाहागो लाहैनो हाबाय। बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिना लानि जे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मोनदों? बिराद मोजां मोनदों। दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मोनदों नोङो? जोङो जोबोर गोजोननाय मोनदों, मोसानानै बिराद मोजां मोनो जोङो। ओमफ्राय सोरखौ थेंकिउ होनो सानो बे हाबाफारियाव? जों बयखौबो थेंकिउ होनो सानो। आरो नोंसिनि बे एफा मोजां मोसानायखौ दैदेनगिरि दङ, बे दैदेनगिरिफोरनि मुङा मा? नोंसोरखौ जिहेथु दैदेनबाय थायो, सोर दङ दैदेननो नोंसोरखौ? रेखा दैमारि, अजित मा लिरो? बसुमतारी। सार ना लोगो नोंसिनि? जोंनि सार। औ। थिग। आरो बिसोरखौ जोङो थेंकिउ होनो सानो। गोजोननाय थाबाय। नोंथांमोननि जिहेथु सानजारि नोगोरा नोंथांमोननि जिहेथु ख्रिस्टि हान्जानि थाखाय गोबां गोजान जायगायाव मुं मोनबोदों, थिग बेखौ जोङो गोजोननाय होनांगोन। आरो नै बिथिंबो जोंहा मोसागिरि बिथांमोन दंबावो, बिथांमोननिफ्रायबो एसे जों मिथिना लानि दिनै बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मोजां मोनदों। जोबोद मोजां मोनदों। मिथिना मोनदों जे जोङो दिनैनि बे हाबाफारियाव गासै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बिदा फंबाय मोसागारा गासैबो जिहेथु दिनैनि हाबाफारिखौ मोननानै बिथांमोनाबो गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। जिहेथु दायो जोङो बरायनाय हाबाफारिया दान्दिसे समाव फैसिगोन, बेनिखायनो जोङो दसे समनि उनाव आरो फैफिनगोन। बेखिनिखौनो बुंनानै जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम खनलेयै आरो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बेखौ नुनानै जों नुनो मोनदों दि जोंनि रोजा बर' रायजो राजा थामथि गोरोबथायाव सावरायगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ गोबां बेम पार्टि लानानै मोसानानै मेथाइ खननानै बरायनायखौ जों नुनो मोन्दों। बेजों लोगोसे जोंनि लोगोआव नुजाफैफानो हाबावदों दि जोंनि बर'नि सासेल' नायल' जायल' राज्यो सभानि MP मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो नुजाफैनाय जादों। आरो बेजों लोगोसे कनस्टिटिउन्टनि MLA मानगोनां जोंना रुनुस पेगु बिथाङाबो नुजाफैनाय जादों।